Jotona kulumka tei pungkaham. Ang bihiske kaisa kok mahasinai miafro tui mairango obahai kaisa gotona ang thangka chini Maharashtra chini bobagrano balai khene borok मान सम्मान नष्ट खाइका अबतिपारा निधास पुइला अंखना अब चिनि बोबाग्रानो हानि नक फांनो हय मान सम्मान इज्जत नष्ट खाइमाने अब ngैमाया जों जत साइमानो चिनि इतिहास गोथां तंख जों 184 जन राजा जों कक सालायो बनि बसं तंख आं सारा भारत गुरिखा आं साइमानो चिनि तिप्रानि इतिहास लाइबुमा केबन करै ताकफान चिनि प्रमाण टंख चिनि लिविंग हिस्ट्री चिनि राजबारी टंख राजानि बंश टंख अमाइक्लाइ जों जत्तनो बालाइखने प्राउड ते गर्व जों बन नुगुइ शुधु तिप्रानि बरक या सारा भारत बर्षनि बरक बन जत्तनो बरम रावो बन महाराज हिनै जतन होनो शुधु भारत सारा बै विश्व पृथ्वीर इभेन आनि बिस्कांगो आं गोबां मालायखौ चिनि बरं बना अमित शाह होम मिनिस्टार बाय बनि जे सावो चिनि महाराज प्रद्युत किशोर बबाहाय दं रंबो सोंगो बनि जे सि बसुक बरम राव खरजा होम मिनिस्टार किन्तु तिनि चिनि बरक रक आबनो जों नुगिया सिया निजेनि बुमा बिफानो निजेनि इतिहासनो निजेनो नष्ट खायो निजेनो डाउन खायो अब ngैमाया बनिबा आं अम्मा सानाय चिनि पाताल कयानि कक पाताल कना तो आं सिनेगो बन आनिसा अनेक चराय बन आं जराय फसे नुगुइ फायो बनि तमुं चामुं आं काहाम गोसाय मानो बना बसुक चिनि महाराज बोबाग्रा हामजाक महाराज सिनागो लाख लाख रां नामानि रां चामानि आबनो ताबो नों टिक्लाय रेडि नों लाचना दरकार आं नुगुइ दं आं सिगौ नों एक समयनि नि रिक्सा गाना पुजा गरै रेसनि माइरं कारि जानानै पुजा गरै नों आं बट्टि खायफ्र कलेजो नों कलेजो बट्टि माइया निनि मार्क कमनि बागै वुमेन कलेजो रिजेक्टेड आं सितिनि थांगै आरो प्रिन्सिपाल आनि क्लासमेट आनि बन्धु आनि खर सिनिजाक प्रिन्सिपाल आं सिनिजांगै बना रिक्वेस्ट खालायो नों बट्टि खरौ निनि बट्टि रिजेक्टेड तांगै के निनि बेलाय मार्क कम निनि अनार्स गरै निनि मार्क बर्डार मार्क नों 12 पास खायफ्र आं नुगजाक तिनि नों आं मै सामतांखा 3-4 बছর আপনার নাং বারবার বুঝাও চেষ্টা খাইয়া नों बुजिया नों बैनिखौ खोनाया नों बेलाय सिजागो रोंजाव नि साकनो नों तो कुनु सिया आं साइमोनाव नि दंमोन थामसिबाबो दा बुटवासि जेब्ला थामसि गोनां आ बुटवा थामसिबाय साम जुगिया ब्रेन बैसा माखायनाय नों बे इउज खाइजागो जोंथ' न बिजेपि थांमानि कंग्रेस मोन आबो जलाया पाब्लिक तांगे जलेबा निनि उद्देश्य लक्ष्य गोमाय थांखा नोंताम वान सकमानि नोंताम नायमानि बांलादेश गो बैक बुट बयकट तान बुट बयकट खाय त्रिपुरा जगो बेआइनि भोटार इलिगेल इमिग्रेन्ट्स इलिगेल भोटार गोबां दंगो उ बेआइनि भोटार न साब खारिख्लाय होया थाक नों बुट बाजायन सावो अबनिनो आं माने अनेक कक सालायखा कक नदै नों बुट बयकट खायो That mean बुट बयकट माने नों गुनानोथ' नों मानिया संबिधान मानिया आफ्रो अननो सारखा नों बिप्लब देब मुख्यमंत्री न बांलादेशी हिंखा जोंथ' हिया नों एसे कक कट सामानि चिनि हा चिनि शासन मुख्यमंत्री बिप्लब देब बांलादेशी गो बैक उकर बें थांखा नों साइ दम खामो नों जेला मस मानिया असंगिया ताम कक साइ दं अमाय कक सागै मोनथाने नों इमोशनल ब्लैकमेल खालायो
rang lag kodi rang kalek khaika abo boi sei tongo ang ni rang rijak ni party no ang onek rang dikha ni party ni cash khlaina bagoi ang sini ya kwangma rang dikha tam bagoi cash khlaina energy khlainai ang biang thangkau naharmung ni pai pass khaika nung sabla astarigo raingnai 2020 no जों अब डिक्लेयार खासिनाय सुप्रिम कोर्ट नों बोसोक बोनो थगायखा नि ताम तंमनि नि कामाय ताम तंग आं तो नोइ तंबले ए अम हाइरो ओंखाय नि तंमनो जे बैजा जागिया नों जे कक कटकट सामानि आबताव नों उद्र खायदि केबो नोहाय कक कटक साया चिनि हारचिनि शासन बांलादेश गो बैक विप्लव देव मुख्यमंत्री बांलादेशी उकर बैसो सा नोंहाय केव सानै करै नोंखे मेंटल कबर फ्लुक बुरै नों कोर वान समा करै नों गियान करै नों खागागो नों गासा सिनाटा गाहाम नेति गाहाम नि तमना गाहाम के साइमानो नों दिल्ली थांब्रो नों कयबार बर गलायखा टीएसएफ खायब्रो टीएसएफ प्रेसिडेंट जाना मुजागो नों आरो गलायखा टीएसएफ खायफ्रो वालाय थांगो आईपीएफ खायफ्रो दल वालाय थांगो आईएनपी खायफ्रो दल वालायगो बेकार वालायगो नों सा वालाय तो नों लाचिया दा नन बैसा जाय खने चुप खा दंरा दे जरा काम फेके सामख्लायलायनाय नोंखे अबहाय सोंगि आंखाय नों महाराज बाय नों दे कम्पेल खाय दं नों महाराज जलेन है दं हायदा नों साबो हान नफां नों तो बनि प्रजासि नोंखौ नोकरै नों बनि गियान उपाया बुद्धि उपाया बाहाके नों बनि बाय जलेन है दं खाबो जिनि बवाग्रा बायबा बनि बागै पाब्लिक रक बिजार खायनाय पाब्लिक सानाय नों कयदिन तो नाय स्कट नागै नों कयदिन तो नाय पिजि नागै ता क्वार्टर नाय दं क्वार्टर वीआईपी क्वार्टर नों वीआईपी दाबा बनि बागै नों वान सक दि नों रियलाइज खायदि आंनि नट जत फलो खाय दं नों जेनेबा थाफोर तामकक साका आने रेकर्ड दं आप्रा नों बुल इंग्लिश हागौ नों साका तिनि त्रिपुरी माने रक आवर लाइफ इज थ्रेटेन नों थ्रेटेन है ट्रीट टेन इज हमलो ट्रीट मानतामबा इंग्लिश हाया लासे नो वर्ल्ड फोरम रगो इंग्लिश जाया सामानि आबर से नों लासे नाम्बारटा थ्रेट हमर ट्रीट दं साद्रंगै प्लान्टिस गथ गया आब्रा नाय दंलै लाजुंसा नों हाय गोबां थानाय दं जेनेबागो नों ताम सागाबा नों बैनि रां तां गुरिगु निन ताम तंमानि अब नों लाचिदि हामबाय